आंनि एमआर ब्लग 100 केरेक्टार चेनेलाव सबखौ बरायना थाबाय आरोना लोगोफोर। दिनै जाहैदों दि कार्बि आंलं लांहिन फटिजानि जाफुंसार आरो जोंनि कार्बि आंलंनिनो थिलाफारानि ममिता बर'आबो खारा दं। जाफुंसारजों ममिताजों बिसोर गोसो लायोना मायो, बिसोर खारखुमाना दङ आरो बिसोरो 1 फेब्रुवारिनिफ्रायनो गोमादों। 2026 1 फेब्रुवारिनिफ्रायनो गोमाना दं बिसोरो। दाबो गुमुर मोनाखै, दाबो मिथियाखै आरोना। बिसोरखौ सोरबाफोर सिनायबायदोंब्ला, सोरबाफोर नुदोंब्ला हमनानै दोनबानो जाबाय। बिसोरनि फट'खौ होगासिनो दं आङो आरो बिसोरखौ नुदोंब्ला कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामना होबानो जाबाय, कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन। बिसोरो 1 फेब्रुवारिनिफ्राय गोमाना दं लोगोफोर। बिसोर सानैया गोमाना दं। बिसोरनि बैसोआ 16 बोसोर आरो बिसोरो दा हाबा जानो सायजायाखै। बिसोरखौ सोरबाफोर नुदोंब्ला हमनानै दोनबानो जाबाय। आरो बिसोरो जोंनि कार्बि आंलंनिनो लांहिन फटिजानि जाफुंसार आरो बे सासेया जाहैदों सिख्लाया जाहैदों थिलाफारा 2 नंनि ममिता बर'। सासेया लांहिन फटिजानि, सासेया थिलाफारा 2 नंनि लोगोफोर। बिसोरखौ सोरबाफोर मिथियोब्ला आरो नुदोंब्ला हमनानै दोनबानो जाबाय। बिसोरखौ हमनानै दोननानै कल खालामबानो जाबाय।